आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ बे बाथ्रायाव नोंथांमोनाथ' बे साननैसो ससियेल मिडियायाव नुगासिनो थादों आरो बेखौ सोर सामलायदों आरो बेबायदि स्ल'गान होननानै बेबायदि मोनसे थीम लानानै सोर सुबुंफोरा मा खालामबाय थादों बेखौ नोंथांमोना मिथिदों। नाथाय लोगोफोर आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन आरो इउटिउबार फेमिलिनि गासै नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन। आं माखासे जायफोरा समाजनि बाथ्रा बुङो हारिनि राजखान्थिनि बाथ्रा बुङो नाथाय बै सुबुंफोराबो बै रावनि बेलायाव जेब्ला मिडियाम बर' मिडियाम इंराजि मिडियाम एसामिस मिडियाम गुबुन मिडियामनि बाथ्रा फैयो अब्ला सासेबो सुबुङा जेबोखौनो बुंनो हाया। माने बर' जातिनि बेलायाव मिडियामनि बाथ्राया ओरैबायदि मोनसे इस्यु ओरैबायदि मोनसे जाथाय बाथ्रा बेखौ लानानै माखासे गेदेमा सुबुङाबो फंसेबो बाथ्रा बुंनो हाया। माने ओरैबायदि जादों माखासे सुबुंफोरा मानो बुंनाया बिनि जाहोना जाहैबाय मा बिसोरो सोरबा एसामिस मिडियाम होना लादो बिनिखायनो बुंनो हाया, सोरबा इंलिश मिडियामाव होना लादो बिनिखायनो बुंनो हाया आरो माखासे सुबुङा बर' मिडियामाव होदोंबा मानो बुंनो हाया बिसोर माने साहस गैया। बुंना लागोन नसुंसेनि आंनि लोगोआनो आंनि न'खरनि आंनि भागियानो आंनि फंबायानो इंलिश मिडियामाव होदो एसामिस होदो आं बुंना लागोन आंनि फंबायजों आंनि सोमोन्दोआ हामा जागोन आंनि बिनानावजों सोमोन्दोआ हामा जागोन नङा होमबा आंनि भागिनाजों आंनि सोमोन्दोआ हामा जागोन। बेबायदि मोनसे थासारि माने बर' जातिल' नङा बुंनो थाङोबा जोंनि इण्डियाआवनो बे क्राइसिसआ जादों। इण्डियाआवसो बे क्राइसिसआ जादों नाथाय खायसे खायसे हादराव बेफोरनि जेबो प्रब्लेम गैया जेरै चीन जापान बायदि हादरफोराव बेबायदि जेबो जेंना गैया। इटली बायदि हादराव फिनलेण्ड बायदि हादराव रासिया बायदि हादराव बेफोरनि जेबो जट गैया जेंना गैया। बैफोर हादराव गावसोरनि रावखौ सबसे बांसिन प्रेफारेन्स होयो नाथाय जोंनि इण्डियानि बेलायाव बिदि नङा। जोंनि इण्डियायाव ओरैबायदि मोनसे कालचार दं ओरैबायदि मोनसे आबहावा क्रिएट खालामनानै गालांदों इंराजफोरा जे इंराजि इज दा बेस्ट माने इंलिश इज दा बेस्ट। इंराजिया जाबाय ओरैबायदि लेंगुवेज जाय लेंगुवेजजों फरायनो हायोबा जों इन्टारनेसनेलनि बाथ्रा मिथिनो हागोन बेबायदि बुङो। सम सम आंनि इउटिउब चेनेलावबो खायसे भिउआर बिथांमोना कमेन्ट्स लिरो जे इंराजिया जाबाय इन्टारनेसनेल लेंगुवेज। येस 100% कारेक्ट इंराजिया इन्टारनेसनेल लेंगुवेज। बेनिखायनो इंराजिजों जों जुदि फरायनो हायोबा जोङो वर्ल्ड क्लास जानो हागोन वर्ल्डजों कम्पिटिसन खालामनो हागोन बे बाथ्राया नंगौबो आरो बे इंराजिनि जि एडभान्टेज बेखौ इण्डियानि मानसिफोरा बांसिन प्रिफारबो खालामजायो। बेनिखायनो मानोना इंराजि रोंनायनि थाखायनो इण्डियानि मानसिफोरा गासै बुहुमाव साख्रि मावनो हायो खामानि मावनो हायो। नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिगौ इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकायाव जेसेबां साकरियाल दङ खायसे खायसे बिभागाव खायसे खायसे डिपार्टमेन्टआव इण्डियानि खामानि मावग्राफोरा साकरियालफोरानो गोबां बिबाङै माने हारसिङै नायोबा मेजरिटि होननानै बुंनाय जायो। स' बे मानि थाखाय जादों जोंनि इण्डियानफोरा इंराजि रोंनायनि थाखाय आरो बे बाथ्राया 100% कारेक्ट। बेनिखायनो जों इंराजिखौ रोंथारनांगोन नाथाय बिनि ओंथिया बेबो नङा जे मा नोंथाङा इंराजिखौ सोलोंनानै गावनि रावखौ बुथारनानै लागोन। जुदि जोंनि रावा थैयोबा मा जागोन? इंराजि फरायनायाव जेबो हेंथा थानाङा नाथाय गावनि रावा थैयोबा मा जागोन बेखौ जों बुजिनायनि सम सफैबाय होननानै आंबो बुंगोन। नंगौ सोरबा इंलिश मिडियामाव होदो एसामिस मिडियामाव होदो बेवहाय जेबो हेंथा गैया आंहा। नाथाय सासे बर' सुबुं हिसाबै दिनैनि थासारियाव जुदि बे बाथ्राखौ बुंखायाबाथ' जानाय नङा। मोनसे समाव हमनानै ला जोंनि बर' रावा थैलाङोबा बै समाव जुदि आं बुंहैयोबा बर' रावा थैलांनानै ओरै जाबाय जुदि बुंहैयोबा बे जेबो भेलिड जानाय नङा जेबो ओंथि थानाय नङा बे बाथ्राया माने इउसलेस जागोन। बेनिखायनो फिउचारावथ' जोंनि बर' रावा थैनोनो थांगासिनो दं होननानै आं बुंगोन। माने बर' रावादि थांनानै थागोन बेखौ आङो आसाखौ नुहुराखै। बर' मिडियामनि स्कुलादि थांना थागोन बेखौ जेबो आसा नुहुराखै। बेनिखायनो दिनैनो थैयि सिगांनो बुंखानो सानदों आङो। सासे गेदेमाया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन फैनाय जौथायाव बुहुमाव मोननैसोल' राव थांनानै थागोन माखासेया थैलांगोन बे बुहुमनिफ्राय गोमालांगोन। जायफोर लेंगुवेजखौ जोङो मादार टां होननानै बुङो रिजनेल लेंगुवेज होनना बुङो बैफोर रावफोरा थैनायनि लामायाव माने एन्डेन्जार्ड मोनसे कन्डिसनाव दङ आरो बै बाथ्रायानो जोंनि रावाबो जानो थांगासिनो दङ आरो बेयो जेबो आसरित बाथ्रा नङा। नोंगौ 8 सिडिउल हाबदों नाथाय जोंनि रावा बांद्राय थांना थानायनि चान्स गैयाखौनो आं बुंगोन। मानोना जोंनि पलिटिकेल लिडारफोरखौ आं मोनसे बाथ्राखौ अरायबो नुदों आरो जोंनि जायफोरखौ जों स्कलार होननानै बुङो जायफोरखौ गोरों गोरा सुबुं होननानै बुङो भाषाबिद होनना बुङो बै सुबुंफोरनि गथ' गथायाबो रावबो बर' मिडियामाव फराया। बरन्स आसाम सरकारा मा आयेन बानायदों बेखौबो नोंथाङा मिथिगौ। बबेखानि आयेन नङा बेयो मोनसे केबिनेट डिसिसन आयेन नङा बेयो। नोंथांमोना मोनसे निउसखौथ' मोनबाय जानांगौ जे क्लास 6 निफ्राय इंलिश जागोन साइन्स आरो मेथामेटिक्सआ जेनेरेल साइन्स आरो जेनेरेल मेथामेटिक्सआ बाकी साबजेक्टआ नो डाउट बर' मिडियामावनो थागोन रिजनेल लेंगुवेजआवनो थागोन एसामिसावनो थागोन बांलायावनो थागोन नाथाय इंलिश जागोन मायो साइन्स एन्ड मेथामेटिक्स आरो लोगोसे इंलिशआथ' थाबायानो
आरो लोगोसे एसामिस इन्ट्रडिउस खालामनायनि बाथ्रा बुंदों बेयाव बुंनो गोनां गैया एसामिसखौ रोंनायावबो एसेबां खमायसा जानाय नङा आंनि बादिबा इंराजिखौ रोङोबा जोंनि भाषाया थैनायनि चान्स दं बेबायदि खालामबा जोंनि गथ'फोरा आसामनि गथ'फोरा मा खालामनो हागोन बुहुमाव कम्पिटिसन खालामनो हागोन बेबायदि बिथांमोननि मोनसे साननाय केबिनेट डिसिसन आरो बेबायदि खालामनानै टेस्टिं नायनो नागिरदों मानसिफोरनि रिएक्सना माबायदि जायो बिदिब्ला हमनानै ला साइन्स आरो मेथामेटिक्सआ जुदि इंराजि जायोबा फिउचाराव गुबुन साबजेक्टआ इंराजि जाया होननाय मा बाथ्रा दं गोबांनो बुंनो नागिरो मा एमआइएलखौल' बर'खौ फरायबानो जाबायना नाथाय फ्रेन्ड्स आं मोनसे बाथ्रा बुंगोन जायफोर सुबुङा इंराजिजों साइन्सखौ फरायो मेथ्सखौ फरायो ससियेल साइन्सखौ फरायोबा गुबुन गुबुन इलेक्टिभ साबजेक्टखौ जुदि फरायोबा रावबो मानसिया एसेबां प्रब्लेम जानो एमआइएल साबजेक्टखौ फरायनाय नङा बर' एमआइएलखौ रावबो फरायनाय नङा जे नोंथाङा रावखौबो जे फर्स खालामनो हानाय नङा जे सबबो बर' एमआइएलखौ फरायथारनांगोन नोंथाङा बेबायदि फर्स खालामनो रावखौबो हानाय नङा अब्ला बिनि ओंथिया मा जागोन टटेलि इंलिश मिडियाम जागोन स्कुला आरो जायफोर बर' मिडियाम बा एसामिस मिडियाम बांला मिडियाम जेसेबां जि स्कुल दङ बेफोर टटेलि माव सोलायगोन इंलिश मिडियामाव सोलायगोन आरो आसामाव ओरैबायदि मोनसे थासारि सृष्टि जागोन आरो बे थासारिया मा जेरावबो इंलिशल' रायलायनाय जागोन माने बयबो इंलिश रायलायगोन आरो न' डाउट इंलिशखौथ' रायनो रोंगोन अब्लानिया अब्ला मा जागोन नोंथांमोना सानदो जोंनि आसामा गावनि जि रुपरेखा गावनि जि महर मोखां बेखौ अरायनि थाखाय खोमानानै लागोन आरो मा होननाय जागोन डेड होननाय जागोन मा होननाय जागोन पापा होननाय जागोन नङा होमबा वेर आर इउ गोइं बेबायदि होननाय जागोन गुड मर्निं गुड आफ्टारनुन गुड नाइट बिदि होननाय जागोन नङा होमबा स' बेबायदि जानायखौनो जोंनिफोरा लुबैदों जोंनि सरकाराबो लुबैदों होननानै आं बुंगोन जोंनि मन्त्रि बिथांमोनाबो लुबैदों माखासे लिडारफोरनि गेजेराव माखासे कनसेप्टआ माने क्लियार नङा होननानै बुंगोन जे माखासे साइन्टिस्ट पन्डितफोराथ' बुङो मा बुङो जे गावनि रावजों जुदि फरायोबा बांसिन टेलेन्ट जानो हागौ बांसिन ब्रिलियेन्ट जानो हागौ इंलिशआ जाबाय मोनसे ओरैबायदि लेंगुवेज बेखौ जोङो एक्सट्राकेबो एबा सरकारि स्कुलाव जुदि बिनि जुदि स्पेसियेल बेबस्था लायोबा जे मास्ट बि कम्पालसरि साबजेक्ट जुदि मोनसे एड खालामनानै होयोबा जे इंलिश रोंथारनांगोन बुंनो रोंथारनांगोन बेबायदि जुदि फर्स खालामोबा मास्ट बि रोंगोन नाथाय बिखौ खालामालासिनो मा खालामनो नागिरदों आसाम सरकारा वर्ल्ड क्लास खालामनो नागिरदों आसामनि स्टुडेन्टफोरखौ जे जोंनि आसामनि स्टुडेन्टफोरा वर्ल्डआव कम्पिटिसन खालामनो हाथों बेनिखायनो इंलिश होनो नागिरदों माने साउथ इण्डियानफोरा जिहेतु वर्ल्ड क्लास माने बिसोर मा खालामनो हागौ बाहेरा मुलुगाव थांनानै खामानि मावनानै जानो हायो बिसोर इंराजि गोरों नालाय साउथ इण्डियानफोरा माने बेबायदि खालामनो नागिरदों सरकारनि नोजोराव नाथाय फ्रेन्ड्स नोंथांमोना मा सानो मा नोंथाङा इंराजिखौल' रोंनानै गावनि गासैखौबो खोमानो लुबैयो नामा जुदि नोंथाङा दिनैनि तारिखाव जुदि इंराजि सोलोङोबा फिउचाराव नोंथाङा गावनि कालसारखौ बावगारलाङा होननानै मा गेरेन्टि दं जाबायदि आहमफोरा जादों बेबायदि जायाना नोंथांमोना कमेन्ट लिरनो दाबो आं माखासे इउटिउबार नोंथांमोनखौ बुंगोन जे नोंथांमोनाथ' गोबां हारिनि जातिनि बाथ्रा बुङो नाथाय इंलिशनि बेलायाव मानो बुंनो हाया मा जाहोना मा सबाव मानो उइक पइन्ट दं इंलिश फराय खोथा गैया न' डाउट इंलिश फराय नाथाय बर'नि जानानै बर' रावनि जानानै गोबाङानो मानो बुंनो हाया कारना मा पलिटिकेल लिडारफ्राथ' हाखाया मानोना गावसोरनि गथ'फोर बिसोर माब्लाबा बर' मिडियाम होफेरखायाखै होनायबो नङा गेदेर गेदेर लिडार साइटन लिडार एबसुन लिडार गुबुन गुबुन आबोबनि लिडार गुबुन गुबुन लिडार रावनियाबो गथ'फोरा बुंनो थाङोबा बर' मिडियामाव नङा होनबाबो गोरोन्थि जानाय नङा बेनिखायनो बिथांमोना बुंनो हाया नाथाय आंनि बादिबा बिथांमोना जि मिडियामाव होदो जायगाया नाथाय थेवब्लाबो बुंनो हानाय जानांगौ बर' मिडियामखौ बासायनांगौ होननानै मानो बेबायदि जानो हाया कारना मा जों मा नुदों बर' हारिनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ नुदों जोबोद फिसा फिसा पलिटिकेल इस्युखौ लानानै बिराद दान्थे बिदान्थे माने जेनेबा गासै बुहुमानो बेवहाय फैबाय इउनाइटेड नेसन अर्गेनाइजेसनानो जेनेबा बिटिआरआव फैबाय नामा बेबायदिसो नांखां समाव ओरैबायदि दान्थे बिदान्थे बयबो पलिटिकेल पन्डित दा जोंनि बिटिआरआव नुदों बिटिसिआव नुदों बयबो पलिटिकेल पन्डित बिसेसके बर' मानसिफोरा सबबो पलिटिकेल पन्डित दा माने सबनिबो खुगा बिराद पलिटिक्सनि बाथ्रा नाथाय रावबो जोंनि रावखौ लानानै बेबायदि दान्थे बिदान्थे बा सोरबा लिडारखौ माने गोख्रों रावजों बुंनो हाफेराखै बेबायदि मानो जादों नोंगो जोङो पलिटिक्सनि लेंगुवेजखौबो रोंबाय राजखान्थिया मा बेखौ बुजिबाय जोबोद धन्यबाद राजखान्थि बुजिदों जोबोद धन्यबाद नाथाय राजखान्थिजों थांफानानैबो जों जुदि गावनि गासैबो खोमायोबा नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोननाय रियेल बाथ्राखौ बुंगोननाय जुदि रावा थैयोबा मिडियामाथ' थैखाबाय राव थैनायनि ओंथिया जाबाय बर' मिडियाम स्कुला इंलिश मिडियामाव कनभार्ट जानाय रावा थैयोबा हारिमुआबो थैयो लोगोफोर कालसाराबो थैयो राव थैनायजों लोगोसे कालसारा माब्लाबाबो थांनानै थाया मानो होनबा रावजों लोगोसे नोंथांनि साबजेक्टआव नोंथांनि कालसारखौ थिसनगोन ना थिसना बेयो डाउटफुल रावा जिहेतु इंराजि जागोन नोंथाङा अरायबो
गावनि हारिमुजों हारिजों लोब्बा थानाय माखासे बिथिंखौ बावगारनो स्टार्ट जागोन। बे बाथ्राया रोखा। मानो होनबा नोंथाङा नोंथांनि कालचारजों रिलेटेड वर्डफोरखौ बहुत बोसोर खोनानाय नङा। नोंथाङा न'आव बुंनायजोंल' बे सोलिया। मानो होनबा मोनसे बाथ्राया रोखा, नोंथाङा जाय लेंगुवेजजों फरायो बे लेंगुवेजखौसो नोंथाङा न'आव रायज्लायनो स्टार्ट जागोन। नेक्स्ट जेनेरेसना दा जाय जेनेरेसन दं बिसोरथ' बर'खौनो रायज्लायगोन। नाथाय नेक्स्ट 10 बोसोर 20 बोसोर उननि जेनेरेसना माब्लाबाबो बर' रायज्लायनाय नङा। आरो जा दिननिफ्राय बर' रायज्लायनो गारगोन बै दिननिफ्राय जोंनि गासैबो कालचाराबो बे बुहुमनिफ्राय गोमालांगोन। बर' राव रायज्लायनायावनो जोंनि कालचारा एसेबां गोमालांबाय। दानि फरायसाफोरा दानि गथ'फोरा नांगोल जुंगाल होनबा जेबो बुजिनाय नङा। बा बेबायदि हिसाननि माखासे जुदि पार्टसखौ सोङोबा बेखौ जेबो मिथिनाय नङा दानि गथ'फोरा, नङा होमबा? आरो बैबायदि बिथिङाव जों जुदि इंराजि बा गुबुन लेंगुवेजजों जुदि फरायोबा बा रायलायोबा बेथ' स्वाभाबिक फैखानाय। स' बेबायदि बिथिङाव जों जास्ट जिब बा मानसिल' जानानै थागोन आरो जाति हिसाबै थानाय नङा। जोंनि प्रब्लेमा जाहैबाय नोंथाङा जाति हिसाबै थानो लुगैदो ना मानसि एबा जिब हिसाबै थांनानै थानो लुगैदो, बेसो मेटारा। नोंथाङा जुदि जिब एबा जास्ट मानसि जास्ट जिब बेबायदि थानोबा मानो बर' रावखौ फरायनांगौ? बर' रावा थैलांथों, खोथा गैया। कालसारा थैलांथों, गासैबो हारिमु जारिमिन थैलांथों, खोथा गैया। नाथाय नोंथाङा जुदि हारि हिसाबै थांना थानो लुगैयोबा नोंथाङा बेखौ बुथारनानै लायोबा हारि हिसाबै माब्लाबा थांना थानो हानाय नङा। आरो फ्रेन्ड्स, बेल' नङा, जोंनि कालसारा थैनायल' नङा, जोंनि जारिमिन गासैबो जुदि बेबायदि जोबलाङोबा बिनि नेक्स्टआ मा जागोन मिथिगोन ना? गुबुन जौगानाय हारिया जोंखौ गाख्रेबनो स्टार्ट खालामगोन, जोंखौ अत्याचार खालामनो स्टार्ट खालामगोन। आरो जोंनि जि मोन्थाय बे मोन्थायखौ अरायनि थाखाय खोमानानै होगोन। फ्रेन्ड्स, नोंथांनाव मोनसे बाथ्राखौ मिथिनानै ला, जाय मोन्थायखौ जों मोननांगौ बै मोन्थायखौ अरायबो बोलोगोरासिनासो सेनानै लायो। बेनो सोलियो बुहुमाव, मिथिंगायाव बेनो सोलियो। जाय बोलोगोरासिन गोहोगोरासिन बेसो गासैखौबो सेनानै लायो। जोंहा जुदि जेबोआनो गैयाबा संबिजिरनिफ्राय माखासे मोन्थायखौबो जोङो खोमानानै लानो गोनांगोन। जाय संबिजिराव जोंखौ बर' हिसाबै जायफोरखौ होनो गोनां बा मोननो गोनां बेखौ होनानै दोनदों, बै बुस्थुखौ जों माब्लाबाबो मोननाय नङा। मानो होनबा जोंनि बै जि मोन्थायफोरखौ जों उइक जासिगोन नालाय, दुरबल जासिगोन नालाय, जोंनि माखासे हाथियार कालचार हारिमुफोरा रावफोरा थैलांजोबसिगोन नालाय, बैफोरखौबो लासै लासै मा खालामगोन? बोखारनानै होगोन। स' बेबायदि बिथिङाव जों ओरैबायदि दुरबल जागोन, उइक जागोन, जों माब्लाबाबो खुगा दिखांनानै बाथ्रा बुंफिननो हानाय नङा। जोंथ' जोंनि रावा दा थानायखाय जों एसे लेभेलाव दङ, एसे माने अहंकार होदों, नङा होमबा? नाथाय लासै लासै थैलांगासिनो थादों। नाथाय नोंथांनाथ' मिथिगौ दा आहमफोरनि बाथ्राखौ, जे आहमफोरा मानो आहमताइ स्टुडेन्ट इउनियन मानो दादों? मानो बिसोरबो गावसोरनि जारिमिनखौ बोखांफिननो नागिरदों, गावसोरनि अस्तित्वखौ मानो बोखांफिननो नाजादों? बबेखानि बिसोरथ' जोबोद जौगाबाय, बिसोरथ' एसामिस रायो, एसामिस कालसारखौ लाजोबबाय। नाथाय मानो बिसोरबो गावनिखौ एसे एसे नागिरनो बोखांनो नाजाफिनदों? जाहोना मा? माने बिथांमोना बुजिबाय जे गावनिखौ खोमानानै गुबुननिखौ बजबजोबनानै लायोबा मोनसे समाव मा जायो? जोबोर दुखु जानो गोनां जायो, अत्याचार सहायनांगौ गोनां जायो, आरो मुगै जानो गोनां जायो, मिनि जानो गोनां जायो। जाय जारिमिनखौ जों फरायगासिनो थादों, जाय जारिमिनखौ नोंथांमोना दिनै उन्दैनिफ्राय फरायबोदों, बर'फोराथ' जारिमिन गैया, जेबो टेनसन गैया। नाथाय जाय जारिमिनखौ जों फरायदों बै जारिमिना एसामिसनि जारिमिन, असमिया बुरन्जि होननानै लिरजायो। नाथाय फ्रेन्ड्स, मा बियो असमिया बुरन्जि? बै बुरन्जिया, बै जारिमिनाथ' टटेलि आहमफोरनिसोमोन। नाथाय आहम बुरन्जि होननानै माब्ला नोंथाङा फरायदों जानो? बेखौथ' असमिया बुरन्जि होननासो फरायो। बे मोनसे अयनाय। बेनिखायनो आहमफोराबो मिथिबाय माने माबायदि सोबख'यो, माबायदि गादबनानै उइक खालामनानै नोंखौनो इउज खालामबाय थायो, आरो नोंनिखौनो बाहायनानै बेलेगा बाखौ लायो, गुबुना बाखौ लायो। बेनोथ' जादोंना आसामावबो। नोंथांमोना सम सम खोनाबाय थादों जानांगौ जे जों जायफोर जारिमिनखौ, जोंनि भारतनि जायफोर जारिमिनखौ फरायबोदों, बैफोर जारिमिनाव खायसे गेदेर गेदेर हिस्ट्रिफोरखौ जों फरायनो मोनाखै। जायफोर हिस्ट्रिया गोरोन्थि बेखौसो जों फरायबोबाय थादों। जेरै नोंथांमोना एग्जाम्पल हिसाबै बुंगोन आकबर दा ग्रेट। आकबर दा ग्रेट बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिगौ, आकबर दा ग्रेट। मा थारैनो आकबरा ग्रेट मारमोन ना? आकबरा मा गोरोन्थि खालामदोंमोन? बैफोरखौथ' जारिमिनाव लिरनाय दं, नाथाय बैफोरखौ मानो स्कुलाव होआ? राणा प्रतापनि बाथ्राखौ नोंथांमोना माब्लाबा फरायदों जानो? नोंथांमोनाथ' जास्ट राणा प्रतापनि नामखौसो खोनादों, नाथाय राणा प्रतापनि हिस्ट्रि नोंथाङा माब्लाबा फरायदों जानो? जोबोर ब्रड सेन्सआव फरायदों जानो? कलेज लेभेलावथ' फरायदों, नाथाय स्कुल लेभेलाव बेफोरखौ होनाय जायाखै। मानो? जाहोना मा? नाथाय आकबर दा ग्रेट, मुगल साम्राज्य, नङा होमबा? मुगल साम्राज्यखौ जों फरायो, न' डाउट फरायनांगोन। ओमफ्राय मुगल साम्राज्यआ मा बुस्थु? रियेल बुस्थुआ मा? बिसोरथ' इन्डियाखौ सेनानैसो लाफैदोंमोन, आरो इन्डियाखौ सेनानै लानानै हिन्दुफोरनि सायाव माबायदि अत्याचार खालामदोंमोन नोंथांनाव मिथिगौ। स' बेबायदि गोरोन्थियैनो जों दिनैसिम फरायबोबाय थादों, गोबां गोरोन्थि दङ। आरो बेखौ दा
दा थानाय सरकारा खिन्थु फोसाबनोबो नाजादों आरो जोंनि आसामावबो बेबायदि जों बुंनो थाङोबा गोरोन्थियै फरायगासिनो थादों। नोंथाङा मिथिगौ जोंनि बर'फोरनि जारिमिना दिनैसिम गैया। बहा थांजोबखो बर'नि जारिमिना? नाथाय मोनसे समाव दंमोन, जारिमिनाबो दंमोन, नाथाय बै जारिमिनखौबो खोमाजोबनानै होदों समजों लोगोसे गुबुन जौगानाय चालाक हारिफोरा। आरो बेफोरखौ दिनै जों बोखांफिननो हायाखै। जोंहा हांखोबो दंमोन, रावबो दंमोन, गासैबो दंमोन, सब दंमोन, नाथाय बेफोर गासैबो सेवांगार जाबाय आरो लासै लासै दा अन्तिम अबस्थायाव दङ। आरो बेखौबो जों जुदि खोमानानै लायोबा जोंथ' आहमनिख्रुइ बांसिन थार्ड क्लास जागोन। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बुं, मा जों जुदि एमाइलखौल' जुदि बर' फरायोबा जोंनि रावा थांनानै थागोन? नोंथांमोना बेखौबो बुं, आं जाबायदि बाथ्रा बुंनो आंनि स्टाइलाव, जे जोङो इंराजिजों फरायबाबो एसामिसजों बा गुबुन रावजों फरायोबाबो जोंनि कालसारा थांना थागोन। बे बाथ्राया थारैनो नंगौना नङा? मा थांनानै थामारगोन ना? आंनि बादिब्ला थांनानै थानाय नङा। नोंथांमोननि बादिब्ला मा? नोंथांमोना कमेन्टआव लिर। आरो फ्रेन्ड्स, जुदि जोंनि राव, मिडियाम, थुनलाइ गासैबो जुदि गोमालाङोबा, बे बुहुमाव जुदि गोमालाङोबा, मा गुबुन जौगानाय हारिया जोंखौ गाख्रेबाना? ओरैनोबोथ' जोंखौ गोदो गोदायनिफ्रायनो बेसेबां गाख्रेबबोदों नोंथांमोनाबो मिथिगौ। अब्ला जोंनि गासैबो गैया जायोबा जोंखौ इउज खालामाना सैमा अमाफोरबायदि? नोंथांमोना कमेन्टआव लिर। आरो फ्रेन्ड्स, नोंथांमोना बुङो जे जों वर्ल्ड क्लास जानो हागोन जुदि इंलिश मिडियामजों फरायोबा, गुबुन मिडियामजों फरायोबा जों वर्ल्ड क्लास जानो हागोन जोंनि फरायसाफोरा, आसामनि फरायसाफोरा। फ्रेन्ड्स, आं नोंथांखौ मोनसे कुइसन सोंगोन, मा साफ्रोम आसामनि स्टुडेन्टफोरा आमेरिकायाव थांजोबगोन ना, इंलेन्डआव थांजोबगोन ना, गुबुन गुबुन हादराव, जाय हादराव इंराजि रायो बै हादराव थांजोबगोन ना आसामनि स्टुडेन्टफोरा? मा बिथांमोना आसामाव रायजो जायालासिनो गासैबो गुबुन हादराव थांजोबगोन ना? बे बाथ्राया सैथोना फ्रेन्ड्स? नोंथांमोना कमेन्टआव लिर। नोंथाङा इंराजि फराय बाथ्रा गैया, नाथाय साफ्रोमबो सुबुङानो खमसे खम बर' रावखौ सोलोंनो थाखाय, रोंनो थाखाय एमआइल साबजेक्टखौ लानाया दरकार नङाना? इंलिश मिडियाम फराय, नाथाय एमआइलखौबो फरायथारनांगौ। बे बाथ्राया सैथो नंगौना नङा फ्रेन्ड्स? आरो फ्रेन्ड्स, नोंथांमोनखौ आं बेखौबो सोंगोन, मा फैनाय 40-30 बोसोराव बर' मिडियामनि स्कुला थैजोबनायनि लामायाव, आंनि बादिबा थैजोबनायनि लामायाव, नोंथाङा मा सानो? कमेन्टआव लिर। आरो बर' मिडियामा जुदि थैयोबा मा जागोन? आरो बेखौबो नोंथांमोना आइडिया खालामनानै लिर। आरो फ्रेन्ड्स, बर' मिडियामा जुदि थैजोबोबा नोंथांमोना बेखौबो आइडिया खालाम जे मा जानो हागौ। आरो फ्रेन्ड्स, गावनि बिमा राव गावनि सोलोंथाइ, आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ, बे बाथ्राया इम्पर्टेन्ट नंगौना नङा बर'फोरनि थाखाय दा? जे आंनि बिमा रावजों आं सोलोंथाइ लानाया दरकार, अब्लासो जोङो गेरेमसा हारि जानो हागोन। बे बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना कमेन्टआव लिर। नाथाय फ्रेन्ड्स, नोंथांमोना नुदों जोंनि सुबुंफोरा माने बर' रावखौ नेग्लेक्ट खालामनो स्टार्ट खालामबाय आरो सब इंराजि फारसे मोखां जानायखौ जों नुनो मोन्दों। प्राय माने 10% सुबुङा इंराजि फारसे मोखां जालांगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों। जानांगौ नोंथांमोना दुखु मोनदों आंनि माखासे बाथ्रा बुंनायखौ, नाथाय आङो गासैखौबो बुंदों जे बर' मिडियाम, इंलिश मिडियाम, गुबुन मिडियाम होनाय गासैबो सुबुंफोरखौ बुंदों। नोंथाङा जि मिडियामाव होआ मानो खोथा गैया, नोंथाङा होबाय, नाथाय नोंथाङा अरायबो जे इंलिसाव हो होननानै बोनानै दालां। नोंथाङा बुं, नोंथाङा होबाय, आं होदोबाबो खोथा गैया, नाथाय नोंथाङा बर' मिडियामाव हो। बेबादि मा नोंथांमोना बुंनो हागोन? जायफोर नोंथांमोना इंलिश मिडियाम होदो, असमिया मिडियाम होदो, गुबुन मिडियामाव होदो। खायसे सुबुङा बुङो मा, जेरै माने ओरै बुङो आरो जे नोंथाङा मानो बर' मिडियामाव होखो इमान मोजां गथ'खौ, नोंथाङा नस्थ' खालामबाय। मा बे बाथ्राया कारेक्ट जे इंलिश मिडियामाव गोरों गथ'खौ होनांगौ आरो गाधाफोरखौ बर' मिडियामाव होनांगौ? मा बे बाथ्राया गनायथाव? जोंनि जातिनि थाखाय मा बेयो एक्सेप्टेबल? आरो फ्रेन्ड्स, बेखौबो आं बुंगोन, सोंगोन, बाथ्राया ओरैबायदि, जोंनि गेदेमाफोरा माखासे पलिटिकेल लिडारानो जा, राजखान्थि लिडारानो जा, बा सोरबा मन्थ्रियानो जा, एमएलएआनो जा, बबेबा आफादनि लिडारानो जा, बिथांमोना मा जाहोननि थाखाय बाथ्रा बुंनो हाया मिडियामखौ लानानै? मोनसे एन्साराथ' बेनो, मोनसे एन्सारा जाहैबाय मा, बिथांमोना गाव गावनि गथ' गथायखौ गुबुन मिडियामाव होनायनि थाखाय बुंनो हाया। नाथाय मा बेनो कारेक्ट ना? बिथांमोननि अन्तराव बे बुस्थुआ गैयाना, बिथांमोना बर' मिडियामनि फारसे कनफिडेन्सआ गैमाराना? मा बिथांमोना ओरै सानो नामा जे वर्ल्ड क्लास जुदि जानोबा, जोंनि फरायसाफोरा वर्ल्ड क्लास जानोबा मा जानांगोन? इंलिश मिडियामखौ फरायनांगोन। मा बेबायदि बिथांमोना सानोना साना? नोंथांमोना कमेन्टआव लिर। आरो फ्रेन्ड्स, नोंथांमोना आंनो खिन्था, दिनैसिम सोर बर'नि पलिटिकेल लिडारनि गथ'फोरा 90% मोनफेरदों? नोंथांमोना कमेन्टआव लिर। आङो बिथांमोननि गथ'फोरा सोरनिबा जापानाव फरायो, सोरनिबा आमेरिकायाव फरायो, सोरनिबा जार्मानियाव, इजराइलाव, साउथ करियायाव, चाइनायाव, गुबुन गुबुन हादराव फरायो, सोरनिबा दिल्लीयाव फरायो, सोरनिबा बेंगालराव फरायो, माने लाख लाख कौटि टाका गारनानै माने प्राइभेट इनस्टिटिउटआव एडमिसन होयो। मा बिथांमोननि पार्सेन्टआ जोबोर हाइ फाइ ना? दिनैसिम बेबायदि नोंथांमोना जुदि मिथिगौबा आंनो कमेन्टआव लिर।
जे बर'नि सोर कररपतिनि सोर पलिटिकेल गेदेमा लिडारफोरनि दैदेनगिरिफोरनि गथ' गथायफोरनि पार्सेन्टआ हाइफाइ बा जोबोर माने ब्रिलियेन्ट बै स्टुडेन्टफोरा जोबोर ब्रिलियेन्ट नोंथांमोना कमेन्टआव लिरनो दाबाव साबेसे हिसाब खालामनानै खिन्थाबानो जाबाय नो डाउट बर' मिडियामनियाथ' गैखाया आं बेखौ मिथिखागौ बर' मिडियामनिया डाउन बबेखानि दा बर' मिडियामाव बहुत टेलेन्ट स्टुडेन्ट ओंखारबाय आरो फ्रेन्ड्स आं बेखौ बुंगोन चीन जापान बा साउथ करिया बेबायदि मोननैसो हादरनि मोनसे हिन्स लानानै बुंगोन फिनलेण्ड आरो बेबायदिनो इटालि बा बेबायदिनो जार्मानि बेबायदि खायसे हादरनि रासिया बेबायदि हादरनि मोननैसो एग्जाम्पल लाना बुंगोन बै हादरफोराव मा खालामो जेब्ला सासे फरायसाया गुबुन हादराव थानो गोनां जायो अब्लानिया एक्सट्रायै गुबुन हादराव थांगोन बा बै हादराव मा राव सोलियो बा इन्टारनेशनेल लेंगुवेज इंलिश बेनि थाखाय एक्सट्राके कचिं लानाय बेबायदि बेबस्था दं बेबायदि खालामोबा मा जोंनि फरायसाफोरा बुहुमनि गुबुन गुबुन जायगायाव थांनानै कम्पिटिसन खालामनो हायाना नोंथांमोननो इन्डियान क्रिकेटार इन्डियान प्लेयारफोरनि बाथ्रा बुंनि माखासे प्लेयारफोराथ' मेट्रिक पास जानायनि उनावनो बा हायार सेकेन्डारि पास जानायनि उनावनो जोबोर मुंदांखा प्लेयार जायो नाथाय बै प्लेयारफोरा माबायदि इंराजि बुंनो रोंगो नोंथांमोना मिथिगौ जानो बिथांमोनखौ मा इंराजि बुंनायनि एक्सट्रा ट्रेनिं होनाय जायो जाउनाव बिथांमोना इंराजिखौ जोबोर बरियासो बुंनो हायो नाथाय बिसोरो माब्लाबाबो ब्रिलियेन्ट स्टुडेन्ट नङा साफा सानै थायो नाथाय बांसिनानो जानाया मानो होनबा बिथांमोना फरायनो स्कपखौनो मोना बेनिखायनो बिथांमोना फरायनायाव एसेबाबो गाधा जाखायो नाथाय थेवब्लाबो बिथांमोना स्क्रिनाव मिडियानि सिगाङाव एसेबां मोजां इंराजि रायनो मानो हायो खारन बिथांमोनखौ ट्रेनिं होनाय जायो स' बेबायदि माखासे एग्जाम्पल लायोबा नोंथांमोना मोनगोन बिमा रावजों फरायनायावबो इंलिश मिडियामजों फरायना जेसे जानो हायो इसेबां जानो हायो आरो पण्डितफोरा बुंनाय बादिबा बांसिनसो जानो हायो स' दिनैनि बे भिडिअखौ नायनानै माखासे सुबुंफोराथ' बिराद जलिगोन नाथाय जलिनो नाङा नोंथांमोना आं गासैखौबो इनक्लुड खालामनानै बुंदों बर' मिडियाम फरायनायफोरखौ बुंदों इंलिश हिन्दी असमिया जि फरायो गासैबो बुंदों जे नोंथाङा जि मिडियाम फराया मानो नोंथाङा एमएलखौ फरायनो नाजा बर' एमएलखौ फरायनो नाजा आरो नोंथाङा गुबुनखौ माब्लाबाबो दालांफा नोंथाङा थां खोथा गैया नोंथाङा गावनि बायदि थां नाथाय बोनानै लांनाङा खमसे खम बर' हारिया थांना थाथों बेनि थाखायसो आं बे बाथ्राखौ बुंदों मानसि हिसाबै थांना थायोबाथ' भाषा हारिमु कालसारजोंलाय मा लोब्बा दं नङा होमबा नाथाय जाति हिसाबै थांना थानाया दरकारसिन लोगोफोर नोंथाङा फिउचारखौ सानालासिनो जोबोर खम समनि थाखाय बाथ्राखौ साननानै जुदि कमेन्ट्स लिरोबाबो जानाय नङा फ्रेन्ड माने खोमसिया जोंखौ साग्लोबगासिनो दङ सोरगिदिं जोंनि सुथुरा जोंखौ साग्लोबगासिनो दङ इंराजफोरा इन्डियाआव ओरैबायदि मोनसे रोदा बिफां गायनानै गालांदों माने ओरैबायदि बिफां गायनानै गालांदों बै बिफाङा जाहैबाय मा जों इन्डियाखौथ' नागारनानै थांगोन नाथाय इन्डियाखौ जोङो प्र' इंलिश बानायनानै गारनानै थांगोन आरो बेनो जादों दिनै जोंनि इन्डियाआव माखासे मोजांबो जादों माखासे गाज्रिबो जादों फिसा फिसा हारिफोरा बेयाव टटेलि डेस्ट्रय जानायनि चान्स दं आरो बर' हारिया बिनि मादाव मोनसे माने जों ओरै बुंनांगोन जा जों बर' हारिखौ जों मा बुंना लानांगोन एन्डेन्जार्ड स्पिसिस जोंनि रावा जाबाय एन्डेन्जार्ड लेंगुवेज जोंनि कालसारा जाबाय एन्डेन्जार्ड कालसार जोंनि थुनलाइया जाबाय एन्डेन्जार्ड लिटारेचार जाबायदि गान्दाया थसे गं गोनां गान्दाया मा एन्डेन्जार्ड स्पिसिसाव गोलैयो थिग जोंनि बर'नि गासैबो दा एन्डेन्जार्ड माने ओरैबायदि दावहा जादों इंलिश भार्सेस बड' ओरैबायदि दावहा जादों आरो बै दावहायाव मा जादों जोंनि बर' रावा लासै लासै मा नाजाबाय थादों आरो लासै लासै जोंनि मिडियामनि स्कुलाबो थैलांगासिनो थादों